NDFनि मुंख्लं सानमोन 1988 मायथाइनि दिनैनि अक्ट'खालिनिनो NDFनि जायजों फार्स्ट कमान्डार बांबरगोरा बसुमतारी बिथाङा मुंख्लं जादोंमोन आरो बिथांनि उनावहाय जोंहा NDFनि 34 बोसोर जि सोमावसारनाय बे सोमावसारनाय समाव फ्राय 1000निख्रुइ बांसिन NDFनि मुंख्लं जादों ट्रेन केडार आरो सिभिलियन सापर्टार बेबायदि आरो दिनै बिथांमोनखौ गोसोखांनो थाखायनो बे मुंख्लं सानखौ खुंनाय जायो गामाखालि बोसोर बायदियै एबारबो जों खुंबाय आरो बेखौ जों काजिमाटियाव सेन्ट्रेलि खुंनाय जादों बे हाबाफारिनि गेजेरजों जों दिनै रायजो राजानो NDFआ थांनाय समफ्राव बेसेबां दुखु खस्थ' खालामदोंमोन बिनि थाखाय बिथांमोनखौ गोसोखांनाय बिथांमोनखौ सनमान होनायजों लोगोसे जाय रायजो राजाफ्रा जोंखौ मदद आरो हेफाजाब खालामनो थांनाय बेसेबा गोलाव समनि सोमावसारनायाव बिथांमोनखौबो जों साबायखर होदों आरो BTR सरकार फैगौ समफ्राव मा खामानि मावगोन बे गासै बाथ्रा हाबाफारिफोरखौबो जों रायजो राजानो मिथिहोनाय जादों बेनिखाय जायफोर मुंख्लंनि न'खरनि दिनै फैदों बिथांमोनखौ जों साबायखर होदों जाय रायजो राजाफ्रा दिनै NDFनि बेसेबा गोलाव सम सोमावसारनायाव दुखु खस्थ'बाबो आर्मि पुलिसजों बुजानानैबाबो जेल जानो गोनां जानानैबाबो मदद हेफाजाब खालामनाय बिथांमोनखौ जों साबायखर होदों आरो जों बेखौनो बुंदों जे मोनसे जाथिया गावनि हारिनि बिर जोहोलावखौ सिबिनो रोङाबा आरो सनमान होनो रोङाबा बे जाथिया जौगानो हाया आरो मोनसे जाथिया सोमावसाराबाबो सरकार माबा मोनसे होगोन होननानै लामा नायनानै दलद थाबाय थाग्रा जाथिया कुनुदिन जौगानो हाया दा बर'फ्रा थांनाय फ्राय 50 बोसोरनिबो बांसिन सोमावसारबोदों थुनलाइ आफादनि थाखाय रावनि थाखाय स्क्रिप्टनि थाखाय आलादा रायजोनि थाखाय बेबायदि गोबां बोसोर जों सोमावसारै दानि पजिसनाव फैदों आरो बेनिखाय फैगौ समावबो जों जातिखौ आरो जौगाखांहोबावनो थाखाय जों सोमावसारनांगोन हयथ' आथिखालनि जि सोमावसारनाय बे सिगांनि सोमावसारनायजों गोरोबाबो जानो हागौ आदबा हयथ' आलादा जानो हागौ खिन्थु जों सोमावसारनांगोन खारन सोमावसारोबासो जों जाति हिसाबै थांनो हागोन दिनै मुंख्लं बिथांमोना जोंखौ जाति हिसाबै थांना थानो थाखाय सोमावसारनांगौ होननानै जि डिसिसन लागोन जि खामानि मावगोन बेहाय जोंखौ थुलुंगा होबोगोन बेनिखायनो जों बिथांमोनखौ जों अरायबो फुजा खालामो गोरोबथाया जालांबाय खिन्थु दिनैसिमबो NDFनि माखासे जेंनाफोरा दिनै सुफुंजायाखै बिनि थाखाय नोंथांमोननि गभर्नमेन्टआ माबायदि ओरैनो जोंहा मा बुंगोन एग्रिमेन्टनि उनावहाय NDFनि केडारफोरनो मा होगोन बिनि बाथ्रा जिथु रादाय बे रादायाव रिहेबिलिटेसननि थाखाय जि होनो गोनां बरलाफुरि बियो फ्राय जोब्बाय दा 678 बाखि दङ आरो बेखौ नेक्स्ट हयथ' उइदिन 6 मान्थ्स बेखौ होजोबसिगोन बे सरकारजों सावरायदों बेनिफ्राय मुंख्लंफोरनि थाखाय गासै जेसेबां मुंख्लं दं बिथांमोननो 5 लाख करि होनायनि बाथ्रा दंमोन दा मुंख्लंफोरनि गेजेराव 550निखौ जों होबाय इतिमধ্যे आरो गोबां दंबावो जा फ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि मुंख्लं जोंनि मुंख्लं गासै फ्राय 3000सोनि लिस्ट दंमोन खिन्थु बिनि किसुमाना हयथ' मा नंजोबाबो जानो हागौ दा बेखौ मिथिनो थाखाय जोंनि पुलिस डिपार्टमेन्टआ बेखौ मा खालामबाय थादों भेरिफिकेसन खालामबाय थादों आरो भेरिफिकेसन खालामनानै प्रुफ मोननायखिनिनो होगोन बेनिखायनो जोंहा बाखि दङ बेखौ जों होगोन दा खिन्थु 500निख्रुइसो बांसिन बारा होनाय जाबाय दंबावो बेखिनिखौ जों होगोन बेनिफ्राय NDFफोरनो साकरि होनाय बाथ्रा इतिमধ্যे पुलिसाव माखासे हाबबाय आरो गोबाङानो जिहेतु मा बुंगोन बैसोबो गैला क्वालिफिकेसनबो गैया साकरिनि थाखाय जेरै बिथांमोनखौ थांनानै थानो थाखाय बे मा बुंगोन सेल्फ एमप्लयमेन्टनि थाखाय ट्रेनिं बायदिसिना बेबायदि होनाय जादों आरो बेनि गेजेरजों सरकारनिफ्राय लन होनायनि बेबस्था खालामदों बेखौ जों मावफुंगासिनो दङ आरो बेनो जायफोर साकरि सासे गासैबोथ' साकरि मोनजोबनाय नङा सोरबा साफा सानै साकरि मोननायफ्रा मावगोन सोरबा साकरि मोना बिथांमोना बेबायदि सेल्फ एमप्लयमेन्ट जिथु स्किम असम सरकारनिफ्राय होदों भारत सरकारनिफ्राय होदों बेखौनो मावनानै थांनानै थानांगोन आरो बेखिनि बेबस्था खालामगासिनो